पार्सनल दिनै जों करबक साब डिभिसन एंगै दिनै जों खुमलंग थांलायनायनि बागै जों टियार लायजाक आइके सिनि अरनि करबक साब डिभिसननि अर सिनि बरम गोनां एमएलए सन्जय मानिक त्रिपुरा सिनि बरम गोनां जो टिडेट सिनि इएम दलि रियां बरक आयं थांबाय थासका आइके जों ताबक तंखौ बबग्रानि वारियर्स तंखौ अजाखौ गे जों बास सिनि करबक साब डिभिसननि बास जों 4टा टोटेल बास गारि चिकन तंगो प्राइस सिनि ताबक हिसाबै 20टा तो सिनि अर गारि चिकन मीन्स जों 24टा तो गारि जों सिनि खुमलंग थांनाय बारि मानो सिनि नलेज ताबक तो बबो बास आयं और नबी मानसिना के सिनि और 4टा बास तो नाका के मारुति तंगो सिनि अमो तंगो के पर तलुंग जतन रनार बायसा के सिनि अ गेटारिंग बबग्रा जे फरमानि बनो सक्सेसफुल खालायनानै बागै जों सिनि जतन टियार ओंगैनो जतन करबक साब डिभिसननि थांलायनानै रनाबो रलायखा आगे जों सिनि जे बबग्रा रोंहरमानि 30,000 जों जाते बनो 70-80,000 बा लाख कारनानि बागै जों ट्राय खायजाक माने सिनि करबक साब डिभिसन तै जों बुसुक बरक तलांमान अब जों ताबो हिसाब रिमाया गे प्रति बिसिओ जों कम से कम 50-60 जना खालाय जों तैनानि जों सालायजाक तै चेष्टा खालायजाक के अजाखौ बरम गोनां सिनि 3 जना चेयरमेन अजाखौ दंगो बेयाव आंके सिनि ब्लक सिनि सिनियर लिडार सिनि सप्तम हरि जमातिया बाबा खुद दंगो बसकानि गारि तो सुंदर हरका हाइनि बागै जों बताबो रनारनाय हामबाय ते सिबायाफोर जतन ते सिनि वारियर्स न ते स्पेशली हाबो बग्रान बिनि अ जबाव जों जाते सक्सेस खालायमानान बागै जों जतन जारा नगो आथुइ तंनाय रंनबो जे गानागुनि खुमलुं बरंगो फाइनानि बागै अमो सिनि पार्टिया अमो जाति जों जातिनो तै काम खालायमानि मान थाइनो सानानि बागैसे जों अर सीपीएम बीजेपी हिनाबो जतन फाय अर एटेन्ड खालायमानके जानाय ते अ जागो सिनि मेघालयानि शिलंनि सिनि चीफ मिनिस्टार बबो अर तिनि एटेन्ड खालायफैनाय आइनि बागै हामबाय जतननो फुंकाहाम।